बल लांफैदोंमोन दायो लाबाय दा थांगासिनो आरो जोङो गारि मोनसे Guys, good morning. Ini nih juga Dhekiajuli tahun. Belum sih guys. Saat ini jalan siap. Aduh. Lancar. Dalam ada ya? Jemur kan? Siapa itu kita? Masalah ini. Masalah apa mana nih? Pergi mau kamu? Montelebaga guys tahunau Dhekiajuli tahun जोंनि बेल्सनिफ्राय फैनायखौ सासेखौ लायासै दा जोङो मोनफैबाय टाउनाव बासफोरा खारनो मोनाखै माथो ना नोंसोर खारनो मोनो सानसेयाव गंसे माबा दा सिरियाल नाम्बारखौ नाम्बार होबायना नाम्बार माबाय सानसेयाव सिरियाल नाम्बार होदोंदां ना दा नोंखौ होफैदों ना दाबो थांफादों नोंलाब्रा लोगोसा फैसिगोन Master. Bol samra. Nih, itu betul masih banget. Rồi, जोंना माला लाबाय जों दायो थांसै बल लांफैदोंमोन दायो लाबाय दा थांगासिनो आरो जोङो गारि मोनसे Ya, labu-labu. Beखौ लानो फैदोंमोन जों साला बिराद खस्थ'। लाखिलायबाय। Mana istilahnya? Pitari gari, pitari. Oh, kamu mau jalan beda-beda kayak? Berapa lah? Kamu mau gak ada kita? Berapa? Dah. Lockdown sम नालाय गैथारा बायगासिनो दामि सेकेन्ड डिलार इयो आरो नों फाननोबो लाबोनो हायो गारि नुनायाव दिनैखौ फाननोबो आरो बाइक माउन्टेन सार्जिं नायगोन बाइकआ फुराबाबो इजियाव दाम shopping apa?